kutuk ni bagai. Hai tunggu. Oh matai kutuk. Oh kiting. Je norong aja ni lo. Gorong. Oh norong. Tunggu. Norong. Wala siya. Unyay. Enjoy खालागे खरक जानि बसकानो खरक जाफांगै केबो उन्याय खालागे ओ गंगा सागलाय जागो बेलेखानो हांबाय कमातिनो प्लीज नोंनि या जर खालायो जों बिसिले बिगलाखा गुमै थागा गुरमनि फैया तबे कमाते कमे कमबो अनि अबथाय कुथुक अबो कायसा सागलायो दुदुनो मायाखे कुलुनो तालांनाय हाय जागो निने अबथाय कुथुक दंनाय दुदुनो रमेखे कुलुनो तालांनाय अबबाय दंनाय बेखौ हामबाय थैंक यू हामबाय हेलो बाइनो बेले होबाय तामिके सिनि मासामा गार सारबो किसा उरुम थाका एक्चुअली आं दायित्व मालाखा सिनि यूनाइटेड नेशन क्लब नि जाला भलन्टियार्स तमारो किया फाय दांसा सागा सालामेर फैके हमनाय आरो सिनि जारा डांस खानेरो बास्का बजेट डांस खानेरो क्या ओकलो गथांगै डांस खाने हमनाय एक्चुअली तिनि जे जिनि राजा दंखर आगुलिनि फाइनाय जिनि डांसारो सुपरस्टार सानेरो बेलायके हमबाय बन हमबाय मारगो बाव मासमं फुरमान बगै एक्चुअली तालमेल मेलेया टेलमन मेले बोलते जिनि नम्बर तामानाय नाय बक तामा फुनगै तंखा मिलेन बगै जों हरैयासा बक सपोर्ट खायगा माने सामिं तांगैलाखो नंनो हरैयासा नंनो थुइकुदुं मासारगै फुंनाय हिनै जिनि बाय सामिं तांजा बायनो सैनाय दिनाव नंनो हरैयासा बाय एकदम मासारगै मासार फुंनाय जंता बिनि बाय फांके बगै मगजै चच्च लगै तो जंता मासार भाई जिनि ताखु नकिया मन सालामरो फैदि जिनि ताखु बरं गोनां आनि फायंबा आनि पतांगै आनि गान्दर बासौ जे कौ समाबाय मेले खाना बनाय आं हामाया फारो